30 लाख रांनि गोनांथि जानानै फैदों। बिटिआर सरकारनि प्रमद बर' सारखौ खावलायहरो आंनि फिसानि जिउनि रैखानि थाखाय जाहाथे मदद खालायहरो। राजाफोरखौबो खावलायहरो आंनि जिउनि गथ'नि जिउनि रैखा खालामनो थाखाय। नोंथांनि एसे रांनि मददानो सोरनिबा नखराव मिनिस्लुनाय लाबोना होफैनो हागौ। 5 बोसोर बैसोनि एलिसा रामसियारिनि नोरजिया देहानि फाहामथायनि थाखाय गोबां रांनि अनसुंथाइ गोनांथि जादों। बाक्सा जिल्ला तिहु बरमा जौगाखां खोन्दोनि बेन्दोंआव थानाय मोख्लि गामिनि आनन्द रामसियारि आरो कुसुमी नार्जारी रामसियारिनि नैथि फिसाजो 5 बोसोर बैसोनि एलिसा रामसियारिया जोनोमनि 6 दानसोनिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं। फोरमायनाय बादिब्ला नख'रा जाखिनि रां खरसा खालामनानै फाहामथाय होनो हायो होदोंमोनब्लाबो नाथाय दिनैसिम मोजां फारसे फैयाखैसै। दायो एलिसा रामसियारिनि फाहामथायनि थाखाय आरोबाव गोबां रांनि आंखाल नुजाथिदों। नख'रा फोरमायनाय बादिब्ला डक्टरा 30 लाख रांसोनि गोनांथि जागोन होननानै फोरमायदों। बेनिखायनो एलिसा रामसियारिनि फाहामथायनि थाखाय नोंथांमोना जा एसे हायो एकाउन्ट नाम्बार 412538222063 IFSC SBI N 00616772 आव हरनो हागोन आरो आबुं मोनथिनो थाखाय 8011563895 जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन। गामिनि मुङा बरमा मैखुली डिस्ट्रिक्ट बाक्सा। आंनि एलिसा फिसाया 5 दाननिफ्रायनो बेसेबा गोब्राब बेरामाव गोलैनानै दङ। दिनैसिम नायै फाहामनो हायाखै। गुवाहाटीयाव दिन्थिदोंमोन, बेयावबो फाहामनो हायाखै। बेसेबा रां खरस जालांबाय। दिनैसिम न'आव जेबो राहा गैला, हाजों फानजोब्बाय। चेन्नाइयावबो लांदोंमोन, चेन्नाइयाव 2022 मायथाइयाव लांदोंमोन, बेयाव एसे मोजां जाना फैदोंमोन। उनाव रांनि आंखालाव लांनो हायाखैमोन। बेनि उनाव 2023 नि नभेम्बर दानाव लांदोंमोन। बेयाव रिपर्ट मोनदों बन मेरु जादों गथ'आ होननानै। दिनै फाहामनो थाखाय जेबो रां गैया। बन मेरु जादों होननानै फाहामनो थाखाय नखराव जेबो उपाय गैया। 30 लाख रांनि गोनांथि जानानै फैदों। जोंनि बिटिआर सरकारनि प्रमद बर' सारखौ खावलायहरो आंनि फिसानि जिउनि रैखानि थाखाय जाहाथे मदद खालायहरो। राजाफोरखौबो खावलायहरो आंनि जिउनि गथ'नि जिउनि रैखा खालामनो थाखाय।